बेखौ सोलायदों। नोङो बे फरेनाव बेरायनो थांबाय, नों खौथि थाखानि एखेबारे गारि घरा लायै गिदिंबाय। जोंनि मानसिफ्रा बिरादनो दामि दामि एखेबारे दा बेरायनाय थांनाय, बेखौ नों मबाइलाव नुयो, नोङो फेसबुकआव नुयो। दा बेखौ नुबाय रायजोफ्रा, होमबाबो जोंबो मोननांगोन ना। बाथ्राथ' बेनो जाबाय। दा अब्ला सोर लाय होदों फालाय? लायखौ सोर होदों? दा जों सोरखौ दाय होनो? दा बेफोर जिनिसा जागासिनो दं। दा बेखौ जों कन्ट्रल खालामनांगौ, बेबायदि जानो नाङा। आरो मोनसे जों लुबैदों मा, बिटिसिखौ जों मोजां सासन खालामलांथों, मोजां दैदेनलांथों बिटिसिया, जों बेखौ लुबैदों। आरो जों लुबैदों अन्त'थ' एबारनिफ्राय जोङो माने मोनसे बुजिनांगोन, जों एबार बिटिसिनि डेभेलपमेन्टआ गामि सिंनिफ्राय फैथों। गोरिब गुन्द्रा जेराव थायो, बे गोरिब गुन्द्रानिफ्राय डेभेलपमेन्ट खामानिखौ लाबोथों। आरो बे जेब्ला डेभेलपमेन्ट खामानि जायो, बे डेभेलपमेन्ट खामानिफ्राव बे गोरिब गुन्द्रानि जायगानि मानसिफ्रानो मावनानै जाथों। सोरबा कन्ट्राक्टार मावदोंब्ला बिसोर लाफानानै मावथों। गरफा गरनै फैसा मोनदों बिसोर, आर्थिक अबस्था बिसोर जौगाखांदों। जों बेखौ जों लुबैयो आरोखि। खिन्थु बे ओरैनो बे बेयाव थानानै सोरबा इएमजों गिदिंफानानै, सोरबा चिफजों गिदिंफानानै, सोरबा एमएलए, सोरबा गिदिंफानानै बिसोरनो खामानि मोनजोबनांगौ, बिसोरनो जे मावजोबनांगौ गासैबो, बिसोर गोरिब गुन्द्रा जेबो माने माबा गैया। मा जागोन बेलाय? बिदिजों नों माबा रायजो सासन खालामगोन? बेबायदिजों समाज दैदेनगोन? समाजा बिदिजों मोजां जागोन? दा जों बेफोरखौ जों खोब लुबैयो आरोखि। जों गोसो गोरबोजों लुबैयो। ओमफ्राय जाथिनि जायनाखि खामानिफोर दं, जाथिनि जेंनाफोर दं, बे जाथिनि जेंनाफोरखौ जाहाथे बिटिसिया माने नायलाङो, जों बेखौ लुबैयो। बिदिनो हा हुनि जेंना दं गोबांनो, दा हाग्रा बंग्रानि जेरै प्रब्लेम फैदों, बेफोरखौ जों बोरै समाधान खालामनो? रायलाय रायलाय, बयजोंबो रायलाय, बयखौबो लिंहरना रायलाय। खिन्थु रायलायनोबो जों जुदि मोनलायलायाबा, जोंहा जुदि जगाजग गैलायलायाब्ला, होमबालाय माथो जाबावनो? दा जोंनाव जगाजग लानोब्ला जों बे चिफजों थाफाग्रा माखासे मानसि, बेफोरनावसो खबर लाग्रोनो गोनां जायो। बिसोरो जुदि बिसोर मोजां बुङो ना गाज्रि बुङो, जोंथ' मिथिया। चिफ सारा गैयालै नै, बिदिजों खबरखौ मोनो आरोखि। चिफा गैया, बबावबा थांदों। दा बेबायदि जों लुबैयो, जों मोजां बयबो सावरायनानै जाहाथे एमिकेबोल माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो। दा खिन्थु बेजों थाफाग्रा मानसिफ्रा जुदि बेखौ जुदि मनिटर खालामोब्ला, चिफखौसो बिसोरसो मनिटर खालामोब्ला, दा चिफा बेजोंसो मनिटर खालामजानांगौब्ला, होमबालाय मा जाबावनो दालाय? होमबाथ' जानाय नङा जेबो, बे अबस्था जागोन आरोखि। आं बेखौनो खावलायो, जाहाथे बिटिसिखौ मोजाङैनो बयबो सापर्ट खालामो, बयबो मोजाङैनो सहाय खालामो, मोजां सासन खालामलांदों, मोजां खुंलांदों, जों बेखौ लुबैयो। खुगा खुगा ओंखारगासिनो दं जे आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय गोख्रै सोमावसारफिननांगौ होननानै, नोंथांनि फारसेनिफ्राय मा बुंनो सानो? बड'लेण्ड रायजो दाबियाथ' बेथ' एखेबारे बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्लोआव बयबो दंखायो। आरो जोंनि बे दाबि, बे गारनो हायै दाबि, रावबो गाराखै बेखौ। हयथ' गेजेराव जोंहा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव एसे माने जोंनि गेजेराव गोबां कुइसन जालायदों, दावराव जालायदों जे रायजो नांला होननानै लिरनानै लाबोनाय, कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलिउसन लिरनानै लाबोलायनाय, बेफोराव बोराबलायनाय जादों। दा बे खेथ्रआव जोङो आरोबाव आन्दलनखौ जों खालामफिननांसिगोन। बे समनिफ्रायनो लाबोनाय जादों जे जों आलादा रायजोखौ जों नांफिनसिगोन, जों बिफिननांसिगोन। जों आलादा रायजोखौ गाराखै, बे जिनिसा सेन्टिमेन्टआ फैदों। ओंखायनो जोङो दिनै आलादा रायजोनि बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन। आरो बे जोंनि दाबि बियो। आरो बड'फाया बुंलांखादों जोंनो जे जोङो गेरेमसा बर' हारि दानोब्ला जोंनो आलादा रायजो जोंनो नांगोन। आरो जों आलादा रायजोखौ जों जेरैखिया जों सोरजिनांगोन। आलादा रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारिखौ दानो हानाय नङा। आरो आलादा रायजो मोननो थाखाय जों बयबो बर' लिडारफ्रा ज' जानांगोन, जों खौसे थानानै जों अहरह संग्राम खालामनांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों। आरो बुंनायल' नङा, बिथाङा गावनि डायरियावबो लिरना गालांदों, आं थैनायनि उनावबो बड'लेण्ड रायजोनि आन्दलना जाहाथे अहरह सोलिबाय थायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे खौसे थायो, बे बाथ्राखौ बिथाङा गावनि डायरियाव लिरना गालांदों। दा ओंखायनो बे बड'लेण्ड रायजोखौ जोङो दिनै जे माने बुंफिनबाय, बेखौ जों जरदार खालामनांगौ। आरो जिहेथु जोङो थांनाय 2014आव जिके पिल्लाया दायथ' माने होजादोंमोन, भारत सरकारा, एनडिए सरकारा माने जिके पिल्लाइखौ दायथ' होदोंमोन जे बड'लेण्ड रायजोनि सायाव माने होथावो होथावा बिनि फिजिबिलिटिखौ स्टाडि खालामनो थाखाय वान मेन मोनसे कमिटि जिके पिल्लाइनि दायथ' होदोंमोन। दा बे जिके पिल्लाइ कमिटिखौ जों दिनै रिभाइभ खालामनो थाखाय जों खावलायहरनांगौ, सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों बुंनांगौ। आरो जों दा बेखौनो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम हरगोन, जिके पिल्लाइ कमिटिखौ रिभाइभ खालामनांगौ आरो दायथ' फिननांगौ, बे जों दा बाथ्राखौ बुंगोन। हयथ' बै समाव भुल जादों जोंनिया। बे समाव माने जिके पिल्लाइखौ जेब्लानाखि दायथ' होदोंमोन 2014आव, बे समाव जोंना बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा, प्रमद बर'मोना, उर्खाव गोरा ब्रह्ममोना मोनसे रं कनसेपसन, बिसोरो माने जोंनो बेखौ नाङा। जिके पिल्लाइ कमिटिखौ जों नाङा होननानै बिसोर माने रिजेक्ट खालामदों। बिसोरो जिके पिल्लाइ ग' बेक, टायार सावलाबायदों, बिसोरो बन्द' खालामलाबायदों, बेबायदि होननानै बिसोरो रिजेक्ट खालामदों। आरो बिसोर थ्र' नेगसियेसन माने बड'लेण्ड समस्या समाधान जानांगौ बिसोर बुंदों। बे रं जादों बिसोरना। दा दिनै जों बे भुलखौ जों दिनै कारेक्सन खालामनांगौ आरो जों बे माने जिके पिल्लाइ कमिटिखौ थाबैनो दाना हरफिननांगौ होननानै जों दा जों बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ दाबि खालामनांगौ।